नै नाफ्रा जि गोथां गोथांखा जानो लांनोसै दिनै आयो सब गोथां गोथां नै जि गिदिर गिदिरखा थैमाराखै थैबाय माखासे थैनाय बायदि उन्दुना दंजोबो बेनो जा गिदिरखा हेलो गाइस खुलुमबाय दिनैनि मोनसे गोदान भिडिअ बयखौबो बरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङै दं आंबो मोजाङै दङ एन'खा गरम दिनै बोथोरा आयौ मा बुंनो नै दा आङो ओंखाम ओंख्रि संनो लाहार फाहार खालामनो नागिरलायबाय मिस्टारा जिहेथु ओंखाम जानो फैगोन नालाय डिउटिनिफ्राय आयौ ओंखाम ओंख्रि संनो जेबो गोसो गैया बायदि जायोमोन एकदम गरमजोंनो दिनै मा ओंख्रि संनो बेयो बिलाहि फिसा बे आयौ फाथा रानबाय नै सिब्रुबो दं खांख्रिखला बे मानिमुनि फिसा भेन्दि दं बेनि सिङाव ओमफ्राय बेजोंनो ना संसै आङो नैबेयो जाहैबाय हांसो गालदाबनो नोंथांमोना मोनजाफेरबायना बे हांसो गालदाबखौ बिराद गोथाव जायोना आंबो मोनजाफेराखै दिनै फार्स्ट टाइम जानो नागिरदों मुथासेल' नै एसेल' स' गाइस बिदिब्ला मैगंखौ आं सायना लाग्रोनोसै थाब थाबनो नायलाय सोर सोर बे मैगंखौ ओंख्रि जाफेरखो कमेन्टआव खोन्थाहरलाय गाइस नायलाय मा होनो हांसो गालदाब होनो हांसो गालदाब हारसा मानसिसो फानदोंमोन सान्दुंजोंनो रानख्रबजोबलायबाय नै गाइस आं मैगंखौ सायनानै सुनानै लाखांबाय आरोना बरियानो नै ओमफ्राय नै नाया मैयानो लाबोनायमोन बियो फ्रिजआव दोननायमोन नै ओमफ्राय संनोसै हांसो गालदाब ना मा बुङो एसे गोखैस्रो मोनजायोनो टेस्टखौ आङो जानानै खोन्थागोन नोंथांमोननो दा आं संग्रोना लानोसै बरियानो नै गाइस बेयाव सामब्राम गुफुर हाइजें ओमफ्राय बानलु थाइथाम होनानै देनोसै आङो बेखौल' होगोन जेबो होआ मस्ला मस्लि ओमफ्राय नै ना एवनायाबो जाबाय ओमफ्राय नै नानि थाव एवनानै आग्लायनायावनो आङो संनोसै आरो ओमफ्राय नै दा आं पियास हरनोसै थावा एसे बारा जाबोद्रायबायबावसो खोमा मैगंखौ हरबाय नै ओमफ्राय आङो संख्रि हालदै हरना लाखानोसै हालदै संख्रि ओमफ्राय नै ओरै आङो ओंखाम जानना होबाय ओंखाम ओंख्रि मोननैबो सेम मोनथोंसै थाब थाबनो जि गरम नाखाय सान्दुङा मोदानलायनो हायो नै मैगङा आरामनो रेबबाय आरोना ओमफ्राय आं बेवहाय दा हाइजें सामब्राम गुफुर देना लानायखौ हरनोसै
जि आरामनो रेबबाय नै आंना ओंख्रिया दै होनो जाबाय बरियानो रेबबाय बानलुआ गेब्लेबावाखै नै देनाया ओमफ्राय दा आं दै हरनोसै ओमफ्राय नै नाखौबो हरना होनोसै आङो बरियानो आंनो गोदौबाय थानो होनोसै आरोना जाबाय वाव नै ओंख्रिया आंना गोदौबाय दङ बरियानो मोननो जाबायानो आरो एसे जब होबावनोसै होमबानो मोनबाय आंना ओंख्रिया हांसो गारमायबो होनोनो ओमफ्राय हांसो गालदाब होनो आरो जोङो खायसेया हांसो गारमायबो होनो आरो ओमफ्राय आं हांसो गालदाब होनो आरो जोङो एसे जब होबावनोसै होमबानो मोनबाय नै गाइस ओंख्रिया मोनबाय आंना बरियानो बेखौ दा आं खांनोसै जब जब जाबाय बिदैया बिदिब्ला आं बेखौ खांनोसै आया स' गाइस नै जानो थाखाय खुरनानै लाजोबबाय जोङो नै ओंख्रिया हांसो गारमायजों नाया हांसो गालदाब ओमफ्रायो नै थाइबें जेबो गैया दिनै सिम्पोल खाना जानोसै माबायदि टेस्टआ जानायना खोन्थानोसै आं बिराद गोथाव माथो बेनि टेस्टआ इदि बायदि एसे खैसिब माने दैमिनमिन आरो जाबायना नायदो मिस्टार दिनैसो फार्स्ट जागोन आं जिबनाव दिनैसो फार्स्ट टाइम ना आंबो बिदि ओंख्रि जानाया दिनैसो फार्स्ट टाइम आरो ओरैनोथ' बे खुदुना माबा माबिजों एवना जानायखौ मोनजादों आङो गोदो ओमफ्रायो माने बेनि बेनिफिटआ बिदिनो माने जेनेबा सिंगि नाजों रुना जाबाथाय बे खिनाय गोबानाय बे हामोन आरो ओमफ्रायो उदैखौ थान्दा लाखिनो आरो देहाखौ मोजां लाखिनो आरो नोंथांमोनाबो जाफेरनायाखैबा जानानै गोथाव मोनजादों माबायदि मोनजादों गोथावानो आंथ' गोथाव मोनजादों बे माबायदि मोनजादोंथाय गोथाव मोनजादों ना दैमिनमिन ना एसे गोखै बारा गोखै जादों ना दैमिन गोथावथार बिराद गोथाव बियो बारा हाग्रानि मैगं इदि मोनजालाबायानो माने इयो जालाबायानो माने जानो रोङा बुस्थुआ हारसिं थायोमोन जे सिगां बे आंजों फैनानैसो मोनजादों नंगौना नङा खोथाखौ आंजों फैनानै नङा आं फैनानै बेनो जाहोबाय आरो जेनेबा हारसिं बेफोरखौ जानो बायोना अबेसे नंगौ दालि आलु दालि होबानो जाबाय ना मोनबानो जाबाय आं हाग्रानि मैगं हाथायाव नुबाथाय आं लाखाबाय आरो आं बिराद गोथाव मोनो हाग्रानि मैगंफोर जानो न'आव थांबासो जायोमोन आरो न'आवसो मोनजाखागोन न'आव थांबाबो आंबो आलासि जायोना आरोबाव बांसिनसो गोथाव बेलेग जाहैनाय जायो बिराद गोथाव जादों बिराद गोथाव बिदिब्ला जोंहा जांख्ला लानोसै ना आं माबाखौसो बावबावोसो बिनि बिलाइखौ दा गोसोम बिलाइ माबायदि मोनथाय इयो ओंख्रिखौ जिन्दा खालामना नायफै फट'खौ नायबासो मिथिगोन भिडिअ नायबासो सायनायखौ स' गाइस नै ओंखाम जाखांनानै उन्दुना सिखारनानै मा जानो मा जाया उसावबाथ' मोनबाय आं बेखायनो वाटारमेलन जानो नागिरबाय आं नै मैया लाबोना दोन्दोंमोन इयो 3.5 किल'नो बेखौ आं हाना लाग्रोनोसै फ्रिजआव सोना दोन्दोंमोन फ्रिजखौबो खुलायनो दोनबावो नै आं
जारलाखा हाना लांनोसै नै हाखांबाय आं फ्रिजआव दोननानै जि गुसु गुसु थान्दा थान्दा बेखौ फ्रिजआव सोना दोनफिनसै आङो दोनबाय ओमफ्राय बेखौ जानोसै दा आरामनो